हेलो लोगोफोर बे समाव नोंथांमोननो मोनसे सोमोनांथाव जाथाय नोंथांमोननो दिन्थिनो लानाय जादों आरो बिनि उनावहायनो बेयो सोमोनांथाव ना सोमोनांथाव नङै नोंथांमोननो लोगोसे बेखौबो बिजिरनानै होनाय जागोन। गिबियाव नोंथांमोना भिडिअखौ नायना लाग्रोबानो जाबाय। प्रार्थना करुछि हे भगवान करोना रोगरू ए जगत को उद्धार करा जाऊ करोना रे पछे बड़ प्राण जाऊ करोना रोगरू विश्व मुक्त होऊ एतिकी मिनती रखे महाबाहु गोविंद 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 पदुग रुचि मकरंद सेमक रंद पान करी हेले तो रिले ब्रज नारी से ब्रज नारी पयरे मनम रहु निरंतरे मनम निरंतरे थाऊ हा कृष्ण बोली जीव जाऊ हा कृष्ण। दा बे भिडिअआव नोंथांमोना नुनो मोननाय जादों जे सासे मानसि जाय मेथाइ खनगासिनो दङ आरो बियो जादों हिन्दु धोरोमनि जानांगौ नोंथांमोनाबो आन्दाज खालामनो हादों आरो बिथाङा गावखौ दैयाव गोजाव होनानै माबादियै आलो गोजोनै बेरायगासिनो दङ एबा दैयाव गोजावनानै गावखौ दिन्थिगासिनो दङ। दा बे जाहैबाय मोनसे सोमोनांथाव होननानै गोबाङानो बेवहाय ससियेल मिडियानि गेजेरजों भाइरेल जाबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। नाथाय बिनि गेजेरावहाय जोंनाव बिगियाननि बिथिंजों बा बियो नङा आरो बियो माब्रै नङा बेखौबो नोंथांमोनजों लोगोसे दानो फारियै दिन्थिनानै लानि। दा बेयाव नोंथांमोनहा नुनो मोननाय जागोन बियो जेबो लोर सोर खालामाखै आरो बियो मोनसे प्रेक्टिस। दा बेखौ नोंथाङाबो जुजिनो हागोन बा जोंबो जुजिनो हायो जुदि गोबाव सम खेबसे नङा खेबनै नङा बेखौ जोङो दैयाव प्रेक्टिस खालामबाय थायोबा दैयाव आरो गावनि देहाखौ जेबो लोर सोर खालामाजासे थाबाय थायोब्ला बियो अट'मेटिकलि बेबायदि गोजावखागोन। जेरै मोनसे मुवाया जेबो लोर सोर खालामनो रोङालासे गावनि अजनखौ बेलेन्स खालामनानै जुदि लाखियो जेरै मोनसे बेसादफ्रा गोजावो थिग बेबादिनो बेबो मानसियाबो खेबसे नङा खेबनै नङा बानायबाय थानायनि उनावहाय बार खालामनायनि गेजेरजों बियो मोनसे प्रेक्टिसनि गेजेरजों बियो जाफैदों। बेखायनो बेयाव मोनसे सोमोनांथाव एबा गोमोनांथाव होननायनि जेबो गैया आरो बेखौ बिथाङाल' हादों बेबो नङा बेखौ जायनो गोसो बेनो हागोन जुदि बियो बिथांबादि प्रेक्टिस खालामबाय थायोबा। दा बिथाङाबो बार प्रेक्टिस खालामबाय थादों जानांगौ आरो बिनिफ्राय दिनैहाय मोनसे श'आव ओंखारदों आरो बे श'खौ बेयो सोरबा सासेया बे भिडिअखौ भाइरेल खालामनानै होदों आरो बेयाव धोरोमनि दहाय लानायनि गेजेरजों फोसावनायखौ नुनो मोननाय जादों। दा धोरोमा जेखियानो जाया मानो नाथाय बे मोनसे खामानिया बेयो मोनसे प्रेक्टिस आरो बे प्रेक्टिसखौ जों बयबो खालामबानो हायो। बेयो मोनसे गोरलैनो बुजिनो हानाय बाथ्रा आरो दा बेखायनो बेयो जेबो सोमोनांथाव नङा। नाथाय ससियेल मिडियायाव गोबां बेयो सरसार जादों बेखौनो नोंथांमोनजों लोगोसे बे बाथ्राखौ शेयार खालामनानै होदोंमोन। गोजोन्थों।